आङो जोबोद मोजां मोनदों बे जोंनि रामफलबिल हालामनि नायगाव बाथाबारि जे मोनसे गामि बेवहाय अलंबार क्लाब आरो लाइब्रेरि बेनि बानजायनायाव माने 34थि रंजालि बैसागु फोरबो खुंबाय। दिनैहाय जोबोद मोजां बोथोर, दा बेवहाय बाहागो लाफैनानै बा लेंहरजानानै आं जोबोद मोजां मोनदों। मानोना आङो बे गामियावनो आङो जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आमोलाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बे समाव आङो थाफैबाय थायोमोन। लोगोसे आन्दलननि माखासे खामानिफोरखौ आं ओनसोलनिखौ आं मदद होफायोमोन आरोखि। आं दैदेनगिरि नङाबाबो आं खामानि मावफायोमोन आरोखि। दा बेवहाय आबौ जयनारायण दं, खाथियावनो न'आ बैयावनो बुंनो थाङोबा बेनिफ्राय 150 मिटारसोल' आरोखि। बे आबौ जयनारायणआ बाथौ मन्दिर दं, बेहायनो खाम सिफुं सेरजा अरायबो थाखायोमोन। बाहाय आं दामफैयोमोन। दा बाहाय दामनायावनो बिनि जा धनन्जय बरगयारि फिसौला बियो आंखौ बुंदोंमोन, नोंनि सिफुं दामनायफ्रा बिराद मोजां जायो, जों बर'नि हारिमुखौ सिबिनांगौ होननानै बुङोमोन आरोखि। बेनाव 91आव जोंहा आन्दलना नर्मेल जाबाय। बे समाव माने जोङो बर'नि बे बिथां धनन्जय बरगयारिनि बिथाङा खावलायबाय आरोखि, नार्जारि जोङो बर'नि मोसानायफ्रा थिग नङा, दामनायफ्रा थिग नङा, जों बेखौ इउनिफर्म बानायनांगौ, सिस्टेमेटिक बानायनांगौ, साइन्टिफिक बानायनांगौ। आरो बर'नि मोसानायनि मुद्राफोरखौ, आथिंनि फाव, आखाइनि फावफोरखौ, देंखोफोरखौ बा देंखोखौ नङाब्लाबो मोसानाय आरो आथिंनि फाव, आखाइनि फावफोरखौ मोनसे सिस्टेमेटिक मोनसे मुद्रा बा मोनसे सिम्बल बाहायनानै जों बेहाय नटेसन आखारै मोसानायखौ जों बेहाय बानायजेननि होननानै बेनो बुंजेनदोंमोन आरोखि। बे खोथाखौ आङो बिथांनि खिन्थानायाव जोबोद मोजां मोनदोंमोन आरोखि। बेनिफ्राय आं सापर्ट होनो गोसो जादों। बेनिफ्राय माने बेखौ बाहायनायबो जादों, बेयावनो बिराद वार्कशपबो खालामनाय जादों, आंबो थाफैफादों। बेनिफ्राय बिदिनो बोथोरा सोलिलाङो। बेनिफ्राय माने बड'लेण्ड कालसारेल सेन्टार जाहाव जों रामफलबिलाव बानायहैनाय जादों आरोखि। बेवहाय बिथांमोननि बे ओनसोलनि महरगिरिफ्रानो फार्स्ट जायगा लादों। बेखौ फार्स्ट फेज जों बुंनो हायो आरोखि। दा बिथांमोना आंखौ हारिमु सिबिनो बा हारिमुनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय बे गामियानो आंनि मोनसे प्लेटफर्म आरोखि। बिथांमोननि गामिनि रायजो राजा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोननि अननायनि साया लानानै, हारिमुनि साया लानानै, बिनिनो हां बोनानै आं दिनैहाय हारिमुखौ सिबिबोदों, हारिमुनि मावबोदों। दा सासे आं मावथि हिसाबै दासिमाव दं आरोखि। दिनैहाय बिदियैनो जोंनि बड'लेण्ड कालसारेल सेन्टारा जोंहा 20-21 थारिखआव सिलभार जुबिलि जागोन। बेवहाय जोङो जोंनि बर'नि गासै गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनखौ गेवलां मेलाव आरो बायहेरायाव नैबे रामफलबिल हालामनिफ्राय रायजो जाहैनाय बिथांमोनहा बे फोरबोआव बयबो फैनानै माने मोखां नुलायनाय, रंजालायनाय बा सापर्ट होफैयो, बेखौ खावलायदों। आरो गरसे गरनै अनसुंथाइ हरनानै बे हाबाफारिखौ साक्सेस खालामनो थाखाय आं बयखौबो आखाइ खबजों खावलायहरदों। मानो हारिमु होननाया जाथिनिसो। दिनैहाय हारिमु गैयाबा जाथिया थाङा। ओंखायनो हारिमुवारि हारिनि सिनस्रि, बेनो आयना, बेनो मुदा, बेनो हां आरो जिउ, एभ्रिथिं। ओंखायनो जों हारिमुखौ लाखिथारनांगौ। हारिमुखौ फोजोबनायनि, हारिमुखौ सोलायनायनि, हारिमुखौ दस्रा बिथिंजों लांनायनि, जोंनि ट्रेडिसन जिनिसखौ माने दस्रा रुप लाहोनाय जोंहा जेबो मोन्थाय गैया। जोङो खालि डिसिप्लिनखौल' जों माने बारायनांगौ आरोखि। अब्लानो जोंना आब्रुथि गोनां जायो। मेनाव जोंनाव दङ बे डिसिप्लिना, जौफोरखौ खमायब्लानो जा डिसिप्लिन जाखायो। बेखौफोर खमायबानो जोंनि गासिबो गोदोनि इसोरफ्रा गासिबो माने हारिनि थाखाय जेबो खहा खालामा आरोखि। दा जों बेखौनो लाखिबाय थानांगोन आरो बेखौ जों जेनेरेसन होनांगोन। बैसागु समाव जों गामसा, दख'ना, आर'नाइ लानानै ओंखारनांगोन। आं खावलायदों बैसागु बोथोराव बोसोरै जाहाथे लंपेन्टफोरखौ माने बाक्सायाव थाला होनानै दोनो आरोखि। माने आलनायाव दोनोबा गानफ्लाङो। ओंखायनो जों बयबो स्टेजफोराव, गामिफोराव जों गामसा गाननानै ओंखारनो हायोबा मोजां। लोगोसे बाहेरायाव बेरायबाबो जों गामसा गाननानै ओंखारनो हायोबा मोजां। अब्ला जोंनि जेनेरेसना सोलोंगोन माने बैसागुआव जों गामसा गाननांगौ होननानै। खारन ओरैबायदि जों सोनानै होनांगौ, माने गामसा गानाबा आं लाजियोलै, गामसा गानाबा बोरै थांनोब्रा होनलायनाय मोनसे भाबखौ सोना होयोबा जोंनि कालसारा फैगोन आरोखि, जोंनाव जोरगोन। बेखौ आं खावलायदों। गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि आरो अननायखौ जासिग्रोबाय। दा जोंनि बे नायगाव बाथाबारि गामियाव अलंबार क्लाब काम लाइब्रेरिनि
दैदेननायाव जोंनि बे बोसोर गोदान बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाय हिसाबै फालिनायाव जोङो मोनसे गियान दानाय फोरबो खुंनाय जायो आरो बे गियान दानाय फोरबोआव जोङो खारनाय बारनाय बिदिनो थुनलाइयारि बायदिसिना खन्थाइ आवरायनाय रिसाइटेसन एक्सटेम्पर स्पिच डिबेट कुइज आरो लोगोसे हारिमु आयदानि खननाय मोसानाय बायदिसिना हाबाफारि आरो माखासे दोरोङारि गेम गेलेनाय बेफोरखौबो जोङो खुंनाय जायो जेरै थालिर गाखोनाय हांसो गोग्रोमनाय मेगन खाथेना दो बुख्रुबनाय आरो गोबां माखासे शर्ट पुट जेभलिन डिस्कास बेफोरबायदि माखासे गोनां गेलेनाय बिथिं बेफोरखौ जोंनि गामियारिनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाजों लोगोसे फरायसुला फरायसुलि गथ' गथाय जाहाथे बेफोरखौ रोंखा राखा जानानै दानि बादायलु मुगायाव आगान सुरफालांनो हायो। जोंनि बे गोदान बोसोर बैसागु बरायनायजों लोगोसे गियानदाय सभा खुंनायनि आसल थांखियानो जाहैबाय जोंनि रायजो राजा आरो गथ' गथाय फरायसुला फरायसुलि बयखौबो गोसोआरि देहा सोलेरारि आरो मेलेमारि फारफ्रोम बिथिङाव मोजां दावगालांनो हानायनि थाखाय जोङो माने मोनसे खाबु होनाय बे गोदान बोसोर बैसागुआव बेखौ लानाय जायो। बेनो जोंनि बे बैसागु फोरबो खुंनायनि गुबै थांखि। जिहेथु नोंथांमोनहा बे फेस्टिभेलखौ खुंनाया गोबाव समनिफ्रायनो खुंबोगासिनो दं, माबायदि अनसायनाय मोनबा रायजो राजाफोरनिफ्राय? नंगौ, जोङो 1990 मायथाइनिफ्रायनो जिरायाजासे दासिम खुङै देग्लायजों 34 बोसोर आगान सुरबाय। दा जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बे बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजों माखासे जोङो ओरैनो जाला लोंला खना खनला रंजानाय मोसानाय बेजों समायखौ हगाराजासेनो जोंनि बे अलंबार लाइब्रेरिनि दैदेननायावनो बे उदां फोथाराव जयै फैनानै बयबो जयै खौसेयैनो माखासे गोनां मावनाय साननाय हुनाय बेफोरखौ मोजां बाहागो लाबोनानै माखासे दावगालु आरो जौगानाय लामाथिं आवगायबोगासिनो दङ। दा सिगाङाव एखमबा बबेबा समाव जोङो रांखावरिनि एसे थोब्ले माब्ले आंखालाव एसे साननैसोजों फोजोबबोदों। देग्लाय सरकारनिफ्रायबो एसे थांनाय बोसोरनिफ्राय 1,50,000 आरो देग्लायबो 1,50,000 अनसुंथाइ मोननायजों जोङो देग्लाय एसे साबसिन हामसिनै खुंनो माने सानथाम हाबाफारि लानाय जादों। थांनाय 15 एप्रिलनिफ्रायनो 15, 16 मैया आरो दिनै 17 एप्रिल दिनै जोबथा जाहैबाय। दिनै बे जोबथा गेवलां मेल आरो बान्था बिलाइनाय हाबाफारि बेखौ खुंनाय जादों आरो दिनै। जिहेतु दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोरखौ हांख्रायनानै मोनबोआ नोंथांमोनहा? जोङो गाहाय आलासि महरै जोंनि जिहेतु सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाया दिनै जोबथा दिन आरो बे जोबथायाव नोंथांमोनहा जे मोनाबिलि हारिमु हाबाफारिबो लाफादेरनाय जादों नामा? औ, लानाय जादों। बेयाव खुलुमग्राय लानाय जादों। दा जोङो मोनाबिलि हारिमुआव जोङो गोजाननिखौ मोननो हायासैबाबो खाथि खालानिफ्रायबो जोङो लेंहरनाय जादों। दा बिथांमोना मेट्रिक नार्जारि फैगोन, ओमफ्राय मोगथांखोर बसुमतारी आरो क'क्राझारनि सासे गेरेमसा होननाय बिथांमोनहा फैनानै पारफरमेन्स खालामफैगोन आरोखि। जिहेतु नोंथांमोननि जे बे मोनाबिलि हारिमुआव जे साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम माबाफोर खावलायहरनांगौ दं नामा? जिहेतु बेयाव रंजाफैनो थाखाय रायजो राजानि खावलायनाया बेनोदि दिनै जोंहा जोबनायनि हाबाफारियाव नालाय बयबो फैनानै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै रंजाफैनो हागोन। मानो होनोबा दिनै बैसागुआनो बर'फोरनि रंजानायनि दिन। ओंखायनो बयबो रायजो राजाफ्रा न'आव थायालासे दिनैनि बे हारिमु आयदायाव रंजाफैनो हागोन आरोखि।
गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकी गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार XL6 नेक्सा, बेलिन', स्विफ्ट डिजार, टाटा पान्च, वेगनार, एल्ट' K10, सेलेरिय', इग्निस, एल्ट' K10, LXI, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69000 79427 9394649601 882223 22296 700283 7061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामना कुपनखौ लाहरनो हागोन।